दजिबानं ढेकियाजुलि बियाबाव बिसायख'थिनि बुदलायनाय भटार रायजो आरो बिजेपिनि मददगिरिफोरनि गेजेराव बुदलायदों। एफआरसि ओनसोलनि जालायाव बे बुदलायनाय जाथाय बिसायख'थि फोसावदिङाव फैनाय बिजेपिनि दैदेनगिरिफोरखौ होखारहरबाय भटार रायजोफोरा। दजिबानं ढेकियाजुलि बियाबाव बिसायख'थिनि दुंहाव थासारि सोमजिदों। एफआरसि ओनसोलनि जालायाव दुंहाव थासारि भटार रायजोफोर आरो बिजेपि दोलोनि मददगिरिफोरनि गेजेराव मैखोम बुदलायनाय जाथाय। बिसायख'थि फोसावदिंखौ लानानै मैखोम बुदलायनाय जायो रायजोफोर आरो बिजेपि मददगिरिफोरनि गेजेराव। बिजेपि दोलोआ रायजोफोरनि गेजेराव बिसायख'थि फोसावदिं सालायनो थांनायाव दजिबानं ढेकियाजुलि बियाबनि उदां बिजाथि अनसुमा बसुमतारीखौ मदद फोरमायनाय रायजोफोरा गाज्रियै होसोनानै होखारहरबाय बिजेपि दैदेनगिरि मावथिफोरखौ। गुबुन फारसेथिं मैया बिपिएफ दोलोनिफ्राय टिकेट होयैनि थाखाय अनसुमा बसुमतारीया दजिबानं ढेकियाजुलि बियाबाव उदां बिजाथि महरै बिसायख'थि बादायनायखौ बिजेपिनि माखासे दुथांफोरा हेंथा होदों। मानोना बिपिएफ आरो बिजेपिया एनडिएजों हानजा जुथेनाय। बेनिखायनो बिजेपिनि मावथिफोरा अनसुमा बसुमतारीखौ बिपिएफआवनो था होनना हुमखि होनायनि अजद आरो बे जाथायनिनो फिन जाथाय होदों दजिबानं ढेकियाजुलि बियाबनि उदां बिजाथि अनसुमा बसुमतारीया। दुखुनांथाव बाथ्रा आंनि न'जों लामा खालामनो आं मालाबा गाज्रि खोथा बुङा जिहेतु जोंनिनो बिदाफोर जायो गावजों गाव नांलायनानै मा मोननो आं बुंबाय दे रागाजों सावरायनो नाङा एसे मोजाङै सावरायनि आयु बापरे बाप खोथाया खोनाखौनो सङा एसेबो माने सोंनायनि खोनासंनायनि गोहोआनो गैला माने नुनो मोनदों जे रायजो राजाफ्रा जोङो लोहोर फैनायखाय बिथांमोना सानदों मा दम होनानै डमिनेट खालामनो। दजिबानं ढेकियाजुलि बियाबाव बिजेपिनि बिजाथि अशोक सिंघालआ जेन खासिगोन आरो बिथाङा जेन खासिगोनखौ मिथिखानानैनो गिदों आरो बेनिखायनो आंखौ हुमखि आरो हेंथा होगासिनो होनना बुंबाय उदां बिजाथि अनसुमा बसुमतारीया। नाथाय भारत हादरा मोनसे सुबुं मोनथाय हादर बयबो बिसायख'थियाव बाहागो लानानै समानै बिसायख'थि बादायनायनि मोनथाय दं आरो दानि मुगायाव हुमखिजों सोलिया बिथांमोनाबो हुमखि होनो हायोब्ला बयबो होनो हायो। अशोक सिंघालनि भट साबाल' दं होनना बुंबाय उदां बिजाथि अनसुमा बसुमतारीया। बिथांमोना जेननाया रोखा जाबाय बेखायनो बिथांमोना मैया जोंखौ थांनो होआखै। देलाय भारत हादराव बयहाबो मोनथाय दं नोंथांमोना नोंथांमोननि मेनिफेस्ट'खौ लाना बेराय नोंथांमोना मा मावदों मा बुंनानै बेराय जों जोंनि मोनथायजों बेरायगोन आरो जों गिनायाव गैया हारिनि जायोब्ला थैना थांगोन जोङो फावसायनायाव गैया। जों बर' हारिनि थाखाय ओंखारबोदों जों रायजो राजानि थाखाय ओंखारबोदों जों मालाबाबो फावसाया बिथांनि धुमकिया जोङो सोलिया बयहाबो मोनथाय दं आरो गेलेखागोन आरो देरहानाय रोखाखा मैयानि दिनाव नुबाय गिनानै अशोक सिंघाल बिथाङा दायो गावसोरनि साफा सानैखौ लानानै दुगा। नोङो निदलिय मानसि नोंबो फैनाङा जोंनो रायजोआ निदलिखौ नाङा मिथिबाय।